जोङो संसाराव गोथाङै थायो आरो आंबो दिनै बिनि अननायजोंसो आङो दानो गसंनो खाबुखौ मोनदों। आंनि जिउआव गोबाव बोसोर 2019निफ्रायनो बे आंनि प्रब्लेमा। आं मासाखौ बावबाय, डेटआखौबो बावबाय, खिन्थु डक्टरनि रिपर्टआव नायोब्ला दासिमबो दङ बियो। 2019नि सेप्तेम्बर हरनि 12:30 हारसिंनो प्रथम बारावहाय ओरैबायदि जादों कि आं उन्दुनो हायाखै, सौखिफोरखौनो गिदिंनोसै नामा आरो खर'खौ आन्दां उन्दां मोनजोब्बाय। प्रथम खेबनि थाखाय आं आन्दाज मोननाया बेनो आरो जेब्लानाखि आङो बे हरावहाय उन्दुनो हायैयावहाय आङो फंबायखौ फोजानांबाय, आङो बोरैबा जाबाय होननानै, अब्ला लगे लगे डक्टरनाव लाना थांबाय। डक्टरनाव लाना थांब्ला प्रथमाव नुजाबाय मोनसे प्रेसारा बहुद हाई। अब्लाबो आं मिथिगौमोन प्रेसारनि मुलिखौ खेबसे जाबाय होनबायथाय आरोबावहाय जाबाय थानाङो होननानैहाय। मानो होनना बुङोब्ला बे जोंनि मैखुनजोंसो सोमोन्दो थायो नालाय, बियो माबा मोनसे जाहोनाव थाबथानानै बन्द' खालामनानै दोनोबा जोंनि थाखाय बिपदआव लाबोयो, जों बेखौ बयबो मिथिगौ आरो। दानिया जाना थांबाय डक्टरनावहाय, जानानैहाय ओमफ्राय मुलि हरबाय, थेवब्लाबो आं जायाखै, ओरैनो गुबुन मुलिफोरखौल' आङो जादों। बेनिफ्राय जानानै सानफ्रोमबो दानिया बे खर' आन्दां मिन्दां गिदिंनाय बे बेमारा जाखांबाय थाबाय। दानिया बे डक्टरनाव जाया, बै डक्टरनाव जाया, बै डक्टरनाव जाया, बै डक्टरनाव जाया, बङाइगाव आं गिदिंजोब्बाय। बेसेबां डक्टर दङ गासैयावबो आं गिदिंबाय। गिदिंनानैहाय सोरबा ब्रेननि मुलि हरो, सोरबा बिखानि मुलि हरो, मैखुननि बेमार मुलि हरो, सोरबा प्रेसारनि मुलि हरो। दाना मुलिजों मुलि बबेजों मा जाखो आं जेबो मिथिला। जायो आंबो, मोननो जायो, बबेया मा मुलिनि आंबो थाल लाला, माने हामनांगौल' बेखौ आङो थाल लानानैहाय मुलिफोरखौ जानो हमजेनबाय। दानिया मुलिसो जायो, एखेबारे मुलियानो दाना थफ्ला जालायलांबाय। जाब्लाबो हामा। दानिया बे बारासो बारा जाबाय, आं दसेबो थानो हाला। दानिया ओरैबायदि जाबाय, जेब्लानाखि बे बुस्थुआ आंनावहाय बारानिफ्राय बारा जायो, दाना मोनसेल' नंला खर' गिदिंनाय, माबा मोनसे आन्दां बिदां मोननाय, गारि सालायनो हायै, थांनो हायै, थाबायनो हायै, बिदिल' नंला। दाना मा जाखो, मोनफानि उनाव मोनफा आंनाव जाबसिननायासो फैजोब्बाय आरो। दाना गुबुनफोर जिरायनायावबो आं थानो हाला, जेबो रायलायाब्लाबो आं थानोबो हाया, मानसि गोबां नुयोब्लानो आं गोग्लैनो नागिरो। ओमफ्राय बेनिफ्राय रायज्लायनोथ' हाखाया, रावजोंबो जेबो रायज्लायनो हाया। आं मोखां गोसोम सिरिल' थागोन आरो आं रावजोंबो आवाज खोनाब्लाबो दाना रागा जोंग्रा बायदि रोखोम जालांबाय आरो। आंनि खाथियाव मानसि फैब्लानो आं रागा जोंसै, दाना आंनि खाथियाव मानसियानो दाफैसै। आरो दाना मानसि फैयोब्ला, मानसिफ्राथ' बे समावहाय बानजायनो फैयो, बिनो फैयो, बायदि रोखोम फैयो। बे समावहाय आंनि गोसोआ दाना रागा जोंनायाबो दाना हाबदेरबायसोलाय आरो। रागा जोंनाया एसेबां जायामोन, खिन्थु दाना मानसि नुब्लानो, आवाज खोनाब्लानो रागा जोंग्रा जालांबाय आरो। रागा जोंनाया हाबदेरबाय, खोनासंनो हाला, ओंखारनो हाला। साखरि आङो हाइ स्कुलाव मावो, आंनिया बङाइगावनिफ्राय आंनि बे गरुबासासिमाव फैनांगौहाय बियो 21 किल'मिटार जायो, आधा घन्टासो लायो। बेयाव दाना आंना गारिखौ सालायनो हाला। जेरै जोंना बिथां देरगोमाया बुंदों 6 मास बाइकखौ सालायनो हायाखै होननानै, आंनाबो बेबायदिनो, आंना बेनिफ्राय बावसिनबाव। दिनैसिम आं सालायाखै आरो, दाबो सालायथ'वाखै, गोमाबाय बे स्कुटियाबो, बिनि थाखाय सालायनोबो मोनाखिसै। जेनेबा आंनाबो बोसोरसे, आङो एखेबारे बोसोरसेफ्रामनि खाथियाव आंनि गारिखौ आं दाङाखैबो ओरैबाय। मानोना सानसे समाव ओरैबायदि जादों, जेब्लानाखि स्कुलनिफ्राय फैफिननायाव आं गेजेरावनो गोग्लैनोसैमोन आरो। आं आन्दाज मोनबाय, आङो गारिखौ सालायनो हाला। दा अब्ला बिनि उनावहाय जेब्ला जायो, अब्ला दानिया सिलिगुरियाव आंखौ डक्टरनाव लांबाय। सिलिगुरियावहाय रोदानि निउर'लजिस्टनावबो लांबाय। ओमफ्राय दानिया बे गेस्ट्रिकनि बे हस्पिटालाव बेयावबो लांबाय। लांनानै दानिया मा जाखो, बै जेसेबांनाखि आंनाव आन्दां मिन्दां मोननाय, गोग्लैनो नागिरनाय, खोनासंनो हायै, बेफोरा आरोबाव बांसिनसो जालांबाय। गिनाय हाबबाय, दानिया ओरैबायदि गिनाय हाबबाय, मोनफ्रोमबो मिनिट, मोनफ्रोमबो सेकेन्डआव आं दाना गियोसै। आंना 24 घन्टा गिनाय, ओरैबायदि गियो
गासैबो जिबनावहाय जेसेबांनाखि जानाय लोंनायनिफ्राय लानानै आंनि सानसेयाव हाबा हुखा जायो बेयाव गासैयावबो आंना मा दङ बेमार जाखांनायनि सोमोन्दो दंजोबो जायोब्लाबो बेवहाय बेमारा सिखाङो रायलायब्लाबो बेयाव बेमारा सिखाङो गसंनानै थाब्लाबो बेयाव बेमारा सिखारो दा मोनफ्रोमावबो बेयावहाय बेबायदि बेमारा आंजों सोमोन्दो थानायखाय दाना आंना मा जाखो मिनिट मोनफ्रोमावबो गिनाया फैबाय आं दा गसङोब्लानो नै जाखासिगोनलाय आं दा रायज्लायोब्लानो नै जाखासिगोनलाय आङो दा सोरजोंबा थायोब्लाबो बिदिनो जाखासिगोनलाय बिनिखायनो आङो मा जाखो बयजोंबो आङो काट अफ खालामबाय माने रावजोंबो सोमोन्दो दोनाखिसै आङो बबेबा मोनसे मिटिङाव थांनांगौ बेयावबो थांनो हाला जानोबो हाला लोंनोबो हाला थाबायनोबो हाला रायज्लायनोबो हाला दानिया आङो मा रुमाव आङो 1.5 मासनि बारा रुमनिफ्राय ओंखाराखै आङो ओरैबायदि जाबाय गिनानैनो आङो रुमनिफ्राय ओंखारला आरो रुमनिफ्राय ओंखारैयावहाय दानिया मानसिफ्रा आंखौहाय फाग्ला सानबाय माबायदि फाग्ला सानखो बेयावहाय मा होनो साइक'लजिस्ट जोंना ओरैहाय मा होनो ब्रेनखौहाय माबा मोनसे जादों खोमा होननानै बिनाव लांनांसिगोन बेखौ काउन्सिलिं होनो थाखाय बिदि रायज्लायबाय आरो रायज्लायनानैहाय दानिया आं बहुद सानबाय बे समावहाय आंना बुरिया ओरैहाय प्रार्थनानि खबर लाहरदों बे खबर लाहरनायावहाय प्रेयार सेन्टारावहाय जोङो थांनाय जादों बेयाव आङो मास मोनसे फुरा फास्टिंआव थादों बेयावहाय आङो थांनायनि सिगां बेखौनो सानदों दिनै डक्टरजोंबो जाला मुलि जायोब्लाबो बिदिनो माबा मोनसेसो जाखासै अब्ला आं लास्टावसो दोनदों बे समावहाय जों इसोरखौ माने जोनोमनिफ्राय ख्रिस्टानब्लाबो मा होनना बुङो मानसिखौसो बांसिन फोथायो मानोना इसोरखौथ' नुवा जाहैबाय नालाय नंगौना नङा होननानैबो सानफ्लांलायलाङो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनबाय बे समावहाय जेजोंबो जाला ब्रेननि मुलि बायदि रोखोम मुलि लोङै लोङै फाग्ला बायदिसो जाबाय आंबो दा बे समावहाय आङो सानखांबाय आरो आं बुरैखौबो होनदों लोगोफ्रा साइक'लजिस्टआव लांनो होनना बुंनायाव दिनै संसारनि गासैबो डक्टरफोर माबाफोरनि गेजेरजों आङो जेबो जायाखिसैब्ला साइक'लजिस्टनाव लाङोब्ला आरो मुलि जाहोबावोब्ला आरो आं फाग्ला थैगोनसो अब्ला बे समाव आंनो सानखांनो होनाय गोहोखौ इसोरा होबाय हिनजावनि गेजेरजों नोंसोरो फास्टिंआव थांदो अब्लासो आं जिबनाव माब्लाबाबो फास्टिं थाफेराखैमोन ओमफ्राय बे समावसो आङो प्रथम खेबनि थाखाय आङो फास्टिं थाजेननो सोलोंबाय अब्लासो आं इसोरनि मोनसे मायाखौहाय नुजेननो हमबाय आङो बिनि उनावहाय गोबां मानसिफोरनाव जेनेबा प्रार्थना बिजाहरदों बहाबा आमेरिकायाव बिजादों सोरबा जोंनि लकेलाव बिजादों अनेक मानसिजों बिजादों खिन्थु सासे मानसिया जोंना बिथां देरगोमा फन नाम्बार हरदोंमोन बेयो उदालगुरिनि मादैमोन नामाखौ दिनैसिमबो मिथिया बेबो मिथियोना मिथिया खिन्थु खेबसे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन आरो इसोरा बा नोंखौ सोरनि गेजेरजों सोखानो गोसो जादों ना बे बाथ्रा फंसेखौ बुंदों अब्ला आं सानबाय आरो इसोरा बिदिबो मानसि सायख'नानैसो सोखायो नामा माने सोरजोंबा दायथ' होजानाय दं नामा आं बेयाव सानफ्लांदों आरो ओमफ्राय बिजानायाथ' बिजायो बयजोंबो बिजाबाय खिन्थु मोजाङा जायाखैमोन आरो माने एसे इमप्रुभमेन्टआव माने साबसिन जानायाव फैबाय खिन्थु आङो ओंखारनो हायै जानो लोंनो हायै मावनो हायै रुमाव थानांनाय बेफोरो बे समसिमहालागै दङ ओमफ्राय बे समावहाय जोंना बिथां देरगोमाखौ जोङो मोनसे फास्टिं सेन्टारावहाय जोङो लोगो मोनलायनानैहाय जोङो सिनायलायनाय जादों होमब्ला जेब्ला बियो आंनोहाय फन हरो नोंना माबोरै जाखो होननानै आवगोलनिफ्रायथ' साबसिना जाबाय खिन्थु मावनांगौ खामानिफ्राव आङो दासिमबो मोदोमाव गोसोआव दुरबल थारमाने गिनाया दङ बे गिनायजोंनो बायदि रोखोम प्रेसार माबा माबिया जालाङो आरो बै बिदि जालांनायनि गेजेरजोंहाय बियो दानिया अब्ला बुंबाय बै माबायावहाय मोनसे प्रेयार सेन्टार गोदान दङ बेयाव नोङो बे फन नाम्बाराव नोङो हरदोलाय होननानैहाय एसे गोलाव जाबाय समलानि बे समावहाय आं क'क्राझाराव दंफैखासैमोनदां आन्दासावहाय क'क्राझाराव दंफैखासै एडमिसन लाबायमोन आरो जेनेबा बेयावहाय फन नाम्बारखौ हरनायावहाय बियो बुंबाय आरो फना खिन्थु जायगा मोजां नाङा दे होननानैहाय होमब्लालाय रायलायनायाव बोरैबा उसुबिदा जालायब्ला बुजिनायफ्रा उल्थां फाल्थां जालायब्ला दिगदारसो जागोन मालाबा खिन्थु नोंजोंनो लोगो लाना आं थांथारनोसै होनना बुंनानै माबाबाय आरो होमब्ला जेब्लानाखि क'क्राझाराव थाफैथारनानैहाय अब्ला बियो आंखौ सानसे समावहाय जानुवारिनि बे बोसोरनि 4 तारिखआव लानानै फैबाय जोङो बियो आंखौहाय दा जेब्ला लानानै फैयो अब्ला आङो बेयावहाय
ओमफ्राय जोंनि ओरै मादैमोन आदैमोन रायज्लायफैनानैहाय रायज्लायफैनानैहाय अब्ला सोंबाय गोथार जिउखौ फोथायोना फोथाया आङो बुंबाय बे समाव सैथोखौ सैथो बुंदों आरो आङो गोबां समाव जोंनि मेगनाव नुनायबो जाफैबाय असैथोबो दं सैथोबो दं सैथोखौ मोनब्ला सैथोखौ फोथायो असैथोखौ नुब्ला खिन्थु गोसोआ सन्देह जायो होननानैहाय दा बे समावहाय फोथायो आं जेब्लानाखि बुंबाय अब्ला इसोरा पारमिसन होबाय मावनो थाखाय खामानिखौहाय अब्ला आंनि थाखाय बिबाय आंनि थाखाय बिनानै जेब्लानाखि इसोरनि खामानिया ओइ दिनखालिनो मावजेननाय जादों दे आं प्रथम मोनदांनाया बेनो जाहैबाय आं माब्लाबाबो मुलि लोङाब्ला थानो हायामोन माने ससे थांब्लानो आं मुलि आंना ओरै भर्ति थाजोबखायोमोन आरो माबा मोनसे जायोब्ला बेयावनो जायो आरो जेब्लानाखि बिनानै थांबाय सैताना थांबाय होननाय लोगो लोगो बे दिननिफ्राय आङो दाना गिनाय फैयाखै आरो एसेबो गिनाय फैयाखै सप्तासेया बा खिन्थु गेजेर गेजेर सैतानाथ' बिदिनो नासयखायो जाहैबाय नालाय टेस्ट लायो गेजेर माने बे जिनिसखौहाय आंनि गोसोआव सोना होबाय थायो नै मा जानोसै माबा जाफिननोसैलाय नामा बिदि आरो ओमफ्राय 9 बार फैनो होबाय 9 बार फैबाय 7 बार प्रेयार लानो होबाय 7 प्रेयार लाखांनायनि उनावहाय दानिया आंनावहाय आं दा जेरैबायदि गसंनानै बुंदों आं माब्लाबाबो बिदि बुंनो हायामोन माने आं दहायनो खोन्थाबाय मानसि ज' जानायाव आं माब्लाबाबो थानो हायामोन गसंनानै बाथ्रा बुंनायाथ' गोजाननि बाथ्रा आङो माने 10 मिनिटबो माने आं गसंना बुंनो हायामोन आरो ओमफ्राय दा साउन्डआव आं थानो हायामोन दाबायदियावहाय सोरबाफोर होननायनि साउन्ड खोनायोब्लानो आंना ब्रेनाव नांखाबाय ओमफ्राय बिदि आवाज दंलायनायाव आं माब्लाबाबो गसंनो हानो थारमाने थैखागोन आं गोग्लैखागोन बिदिसो जायोमोन आरो खिन्थु दा नुबाय दा खय घन्टा जागो खम गैयाल' 2 घन्टासो बारलांबाय आं थानो हादों अब्ला बे मा फोरमायो जे आङो इसोरनि अननायखौ मोननानै आं दिनै गसंनानै बुंनोबो हाबाय गानबो रोजाबनो हागौ माबानि उनावहाय प्रथम बेसो गान रोजाबदों दे माबा मा होनो बेमार जाखांनायनि उनावहाय प्रथम दिनैसो आं गान रोजाबदों समावहाय मानसिनि गिनाया बै गिनायखौ नङा आरो गान खननायाव जेनेबा आथिं थोर थोर मावलायलायदों बे जाहैबाय एसे मा होनो साहस गैयैनि आरो लाजिनानै मानानै बिदि जायो आरो ओमफ्राय खिन्थु बै गिनाया आंनावहाय खारबाय माने आंखौहाय इसोरा ओरैबायदि सोमोनांथावै मावबाय कि आं दा ओंखारनोबो हासै आं खैला मैलानि एखेबारे ओरै आमथेखा साइडनि आरो बिनिफ्राय साना नायोब्ला खम गैयालाबो 100 किल'मिटार खाथि दा अब्ला आं बिनिफ्राय बङाइगावनिफ्राय खैला मैलासिम आङो दानो डाइरेक्ट थांनो हागौसै आं आवगोल हायामोन ससे ओंखारोब्ला रुमनिफ्राय ओंखारोब्लानो आं दा गोग्लैखासिगोन दा बेमार जागोन दा थैखासिगोन थैनोसिम थांबायमोन आं बुरैखौ खेबसे बुंदों आं सुइसाइड जानोसैलै आं माने माबा गैखाला आंनावहाय आसान गैखाला थांना थानायनिलाय माथो लाबबाव गोसोआबो खोमसि मेलेमाबो खोमसि जिउआबो खोमसि गोजोननाय गैया सान्थि गैया जानोबो हाया लोंनोबो हाया बेरायनोबो हाया नोंखौबो गोजोन होनो हाया थैनाया साबसिन बिसिम थांबायमोन आरो आं एखेबारे बे समाव जेब्लानाखि बे साननाया फैयो अब्ला संसारखौ खोमसि नुजोबो दे बिनिखायनो मानसिफ्रा मोदोमखौ नुदोंब्ला रावबो बुजिनाय नङा बेलाय माथो गोराथार होनना बुंगोन आरो खिन्थु गोसोनि सैताना जोंखौ जे नाख्रेबनाय जिउआव नाख्रेबनाय बे मोनदांनायखौ जोंसो मिथिगौ आरो जोंखौ मोनफ्रोमबो सेकेन्डआव बेसेबां गादबनानैहाय जोंखौ सिथारनो नाजायो बेखौ जों मिथिगौ आरो बिथां देरगोमाजों आंजों फ्राय जोंनि साथामनि माबाया एखेफ्रामानो जोंखौ ओरैबायदि नासयनानैहाय थारमाने संसारानो गैखाला जिबनानो बेयावनो जोबखानोसै नै बेबायदिसिम लांखाबायमोन आरो आंखौबो दा आङो इसोरनि गेजेरजों दिनैहाय आङो गसंनानैबो बुंनो हाबाय ओंखाम जानो हायामोन दे आङो बेयाव फैनानैसो ओंखाम जाजेनदों मानोना आं गिनानैनो मा रुटिल' जासैमोन रुटि जानानै आंनि मोदोमा बिनि डाबलमोन दे आंनि मोदोमा बिनि डाबलमोन दा आं रुटिल' जायो गिनानैनो रुटिल' जासै आं माबा मोनसे जाखानोसै होननानै खिन्थु जेब्ला बेयावहाय आङो फैनानै बिजानायखौ मोनबाय दिनै कन्टिनिउ आं ओंखाम जागासिनो दङ सानसेयाव खेबनै खेबथामखौ जानो हाफिनबाय आरो नङाब्ला आं जानो हायामोन दा बेनिखायनो आं बेनिफ्राय आं मिथिबाय इसोरा आंखौ सोमोनांथावैहाय गावनि अननायनि गेजेरजों लिंबोनायनि गेजेरजों आंखौहाय गावनि सोखाजानायखौ होनायजों लोगोसे जिउनि बासायनायखौबो आंनो होबाय बिनि थाखायनो आं इसोरखौ धन्यबाद होयो प्रेज द लर्ड